बिपिएफ दोलोआ जेखौ बुङो बेखौ मावो, बेखौ रायजो राजाया दिनै मोनदांबाय। आरो बेबायदि मोनसे बिपिएफ पार्टिनि जोङो मावथि जानानै जोङो हाग्रामा सारनि दैदेननायाव जों थानानै दिनै गावखौनो गोग्गा मोनदों जे सारा बिपिएफ दोलोआ जे मावनो हामारो, बेखौ प्रमान मोनबाय रायजो राजाफ्राबो। दिनैनि दिनखौ जोङो बिराद मोनसे रंजानायनि दिन होनना बुंनांगोन। गोजोननायबो मोनदों, मोजांबो मोनदों जे जोङो इलेकसनाव जि मोनबा गेरेन्टि होदोंमोन, बे मोनबा गेरेन्टिखौ जों दिनै गमामायैनो मोगथाङाव जों मावफुंनो हाबाय। बिनि थाखाय आं सिगाङावनो जोंनि हाग्रामा सारखौ, जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा सारखौ जों धन्यबाद होनांगोन जे इलेकसनाव जि खोथा होदोंमोन, बेखौ फारि फारि दिनै मावनो हाबाय। मास मोननैनि गेजेरावनो जे मावनो हाबाय, जोङो गावखौनो गोग्गादों। आरो बेबायदि मोनसे बिपिएफ पार्टिनि जोङो मावथि जानानै जोङो हाग्रामा सारनि दैदेननायाव जों थानानै दिनै गावखौनो गोग्गा मोनदों जे सारा बिपिएफ दोलोआ जे मावनो हामारो, बेखौ प्रमान मोनबाय रायजो राजाफ्राबो। बिपिएफ दोलोआ जेखौ बुङो बेखौ मावो, बेखौ रायजो राजाया दिनै मोनदांबाय। दा बेखायनो आं गोग्गानाय मोनदों बिपिएफ सासे इएम जानाय हिसाबै। दा आरो उन्नति जि बुंनो थाङोब्ला, बे 4 मासावनो आङो बिजनि हिसाबै बुंगोन, आं बेलेगावबो जादों, आं बिजनि हिसाबै, सबायझार हिसाबै बुंनो नागिरदों। दाख्लैसो जोङो मास मोननै 1.5 2 मासाव आसाम माला जों मोनसे मोनदों 44 क्र'रनि। जि लामाया जालामोन, भबानिपुर टु बर' बाजार थाबायनो हांखर जाजोब्बायमोन, बेखौ जों मोनजेनबाय। बिनिफ्रायनो जों मोनबाय बे 4 बोसोरावनो जि बुस्थुखौ 5 बोसोराव मावनो हायाखैमोन, दिनै 4 बोसोराव मावनानै खिन्थाबाय। दा जोङो 5 बोसोराव जोङो मानसि रायजो राजाफोर साननायनि बांसिन जों मावनानै खिन्थागोन होननानै आं आसा खालामदों गावखौ। आं बिपिएफ सायाव बिस्वास दं, बिपिएफ सरकारनि सायाव बिस्वास दं, बेनो। बिपिएफ हिसाबै माबायदि थियारि? बिपिएफ सायावथ' बहुद मोजां। दा जोंहा नोंसोर नुगासिनो, गोरों गोराफ्रा बुंगासिनो। आं बारा बिदि माबायाव बारा बुंनाय नङा। माथो जोंनिफ्राय बहुद सिनियर लिडारफोर दङ, बिसोर मा सानदों, मा मादों, जों फल' खालामगोन। खिन्थु एज ए जि बिपिएफनि भटार हिसाबै एज it is दङ आरो बारायगासिनोसो बारायदों, बेखिनि आरो।